ब्लेक कोब्राखौहाय माने माबायाव जोगोनाराव क्या बोला तूने? हेलो गाइस फॉलो करो नोंथांमोनखौ बर्थाबाय सो गाइस फैलायबाय मोनसे आरोबाव ब्लेक कोब्रानि मोनसे भाइरेल भिडिअ फैलायबाय सो गाइस जोंनि मादै सासेनि जेनेबा ब्लेक कोब्राजों मोनसे जाथाय जानाय बेखौ मादैया फोरमायदों आरोना सो गाइस नोंथांमोना जुनटु थाम्बनेलाव नुदों बिथांखौथ' फेसबुकाव नुदोंबो जानो हागौ मानो होनबा आंबो भिडिअखौ फेसबुकावसो मोनदों सो फेसबुकनिफ्राय मोननायलाय नोंथांमोना खिथिनो थाखाय दिनै भिडिअखौ बानायनाय जाबाय सो गाइस मादैनि बुंनायखौ नाय खोनासं नोंसोर बाबा गाजा नांगोनलै बिराद मिनिथावना बुंथारो मादैया मिथियोना सो गाइस होनबा बिना टाइम वेस्ट खालामलासिनो नोंथांमोना मादैया मा बुंलां बेखौ नायदो ब्लेक कोब्राखौहाय माने माबायाव जोगोनाराव जोगोनार फिथाइयाव फोननो बायनो नागिरदोंमोन जिनिसा माने फान्थाव मोनायावसो फोनग्रा जाहैबाय आरो माने बिथाङा थानायनि उनाव जि मिनिखो आङो जेब्ला बे भिडिअखौ नुयो आयो गुदुं मोनजोबलायबाय आं एसे बोथोराबो एसे गरम नालाय गोलोमफ्रुलायबाय आं मिनिनानैनो ओमफ्राय भिडिअ बानायनो नागिरदों मानि सायाव रायलायनो नागिरदों नोंथांमोना मिन्थिगोन आरोना नायबानो जाबाय आं मानि सायाव भिडिअ रायलायनो नागिरदों बा सावरायनो नागिरदों आरोना मा होनो फार्स्ट माबा जेनेबाथ' मिन्थिजेननायाव ओरैबायदि मिनिदों माने हारसिंनो ओरैबायदि मिनिदों बुंनो नाङा आरो सोलोंफोरनोसो बेनिफ्राय खोनासंनो गोसोबा नायलांबाय थादो भिडिअखौ बिदिबासोल' आं स्टार्ट खालामहोलांसै आरोना फार्स्टआवनो आं आरामसे जिरायनानै लागोनसै आलियाव ओमफ्रायसो स्टार्ट खालामगोन रायलायनायखौ थ' बिदिबा रायलायलांसै आरो रायलायनो नागिरनाय खोथायानो जाबाय ब्लेक कोब्रा आरोना माने ओरैबायदि जादों जोंहा बे आरो बुंनो रोंलां मिनिनाय जोंना ब्लेक कोब्रानि सोमोन्दै माने ओरैबायदि जादों जोंहा मा होनो माने बे टाइमाव जोंहा माने हौवायाहाय मा होनो जोगोनार गायदोंमोन आरोना जोगोनार माबा खेथि मावदोंमोन आरोना बिथाङा जोंना हासबेन्डआहाय बेनिफ्राय मा जादों मिन्थिगौना लोगोफोर मा होनो बिथाङा माने बे मा होनोमोनलाय ब्लेक कोब्राखौहाय माने माबायाव जोगोनाराव जोगोनार फिथाइयाव फोननो बायनो नागिरदोंमोन आरो जालालै आङो जोगोनार फिथाइयाव बायनो नागिरदोंमोन आरोना जोंना हासबेन्डआ माबाखौ ब्लेक मा जालालै आं मिनि होननो रोंला ओरैनो आंना माने सालाया गुसुंखा आरोना इंलिस रायलायबाय इंलिसनि एसे गोरा स्पेलिं सोदेरनो नागिरबा माने रावानो जानो नागिरखाया आरोना ओमफ्राय मिनिनानै जासिनला आरोना बे जिनिसखौ होननांसिगोन आं मा होनो बे ब्लेक कोब्राखौ आरोना लोगोफोर बेबायदि बुंदोंब्रा बियो बेनिफ्राय माने बेथ' बुंबाय आं हय सानबाय आरोना बे बुंनायखौहाय नोंगौ खोमा जोगोनार मैगंफोरनि मुलि खोमा होनना सानदों आरो ना दंखायोसो मिन्थियो आरोना आङो ओमफ्राय दंखायो सानबाय आरोना जेबो नंला दे बुंबाय नालाय मुलिनि नामसो नालाय बे कोब्राखौ लाबोनानै जोगोनार फिथाइया बिराद मोजां जाहैलै बिजौफ्रा लावो जाहैबाय गिदिर जायो फिथाइया जाहैबाय बेनिफ्राय आङो बिदि बे बुंखांनायनि साननै थाबाय आरोना साननै सानथाम थाबाय दाना मा होनो आलफेट बिथांखौ आलफेट सार बिथांखौहाय माने बुंनाय साननैसो थानानैहाय आलफेट बिथांखौहाय माने नुबाय आङो माने बे जिनिसा मायाव फोनग्रा जिनिसा माने फान्थाव मोनायावसो फोनग्रा जाहैबाय आरो माने बिथाङा थानायनि उनाव जि मिनिखो आङो जेब्ला बे भिडिअखौ नुयो आयो गुदुं मोनजोबलायबाय आं एसे बोथोराबो एसे गरम नालाय गोलोमफ्रुलायबाय आं मिनिनानैनो ओमफ्राय जोंना बे ब्लेक कोब्रा बायग्रा बिथाङा स्नेक बायग्रा बिथाङाहाय माने नै दङ बेयावहाय देखायथ'ला आङो बिथांखौहाय जि मिनिनांसिगोनलै आङो बिबोनां माखानोबो खोन्थानानै जि मिनिबाय आं हारसिंनो मिनिनांसिगोन आरोना गासिनो आरोना बे भिडिअखौ लाबोगोन आं होननानै ओमफ्राय मोजां जानाय नङामोन नामा सानदोंमोन आरोना गिदिर साननो गोरों मेलेमजिबिफोर जोंनिखै मोजां माबाफोरानो मोजां मानसिफ्रा भिडिअ बानायलागासिनो बिसोरनि सायाव बेखायनो आं दिनै बुंना होस्राबाय आरोना मिनिनांसिगोन सनाफोर मा होनो बिथाङाबो खिसानि मुलियाबो दंमारो नामा मिन्थिया आरोना आङो बेबायदि जोगोनारफ्राव मैगंफ्राव होग्रा दं खोमा स्नेक बे कोब्रा जालायलाङाहाय आंना बेनो बायनो नागिरग्राया हौवाया आंना थाबोगासिनो दुब्लि नायगासिनो बायनो नागिरलायबावसो बियो एकदमबारे सानथामनि उनावहाय नुबाय आङो जिनिसा मायावबासो फोनग्रा आसरित आरोना मा जाबावगोन
दाथ' जै मै जागासिनो ना बे ब्लेक कब्रानि सोमोन्दैहाय जै मै जागासिनो नङा जानो बिनि बागैहाय मानसिफोरा जेरावबो इउटुबावनो जा फेसबुकावनो जा बेनोसै नङा जानो भाइराल जागासिनो आरो जाबाय थादोंसै लोगोफोर नोंथांमोना नुखाबायनो बुजिखाबाय आरो बुजायनांगौ खोथा गैया मादैया मोजां माने एक्सप्लेन खालामना होदों जे गावजों जानाय जाथाय जेनेबा आरो ना ब्लेक कब्राखौ लानानै माबा जोगोनारनि मुलि मा मुलि बहुत खोथा नोंथांमोना बुजिखाबाय नङा होमबा स' गाइस आंनि मा होनो मानसिखौथ' एसे लेथ्रा नुदों आं मिथिखादों मानो होनबा दुब्लियाव आलि खोदोंमोन आलि खोनानै नै गस्लाखौनो सोलायाखै भिडिअखौ बानायनायसो सिगां मानो होनबा भिडिअ इम्परटेन्ट ना एकदम लेथ्रा जाबाय आलि खोनाया मिथिगौ नों गाइस माथो बुंनो दायो स' गाइस दिनै भिडिअ बिसोरनोसै नोंथांमोन जुनथ' मादैया मा बुंनानै बेखौ खिथिनो थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय स' गाइस दिनै भिडिअखौ जों फोजोबबाय गुड नाइट